बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। दिनै 5 डिसेम्बराव बाक्सा जिल्ला तामुलपुर बरखात्ता दुर्गा मन्दिर फोथाराव बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिपिफोरनो 4 लाख राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारि खुङो। मख'नो गोनांदि गोबां बारग' एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसन थालांनांनाय गोबां खौरां फैगासिनो। दिनै बे अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिनि सायाव बिथाङा बुङो दि आं रोखा बुंथिनो लुबैयो दि फैगौ माखासे साननि गेजेरावनो जोङो 3थि फेजनि रिहेबिलिटेसन ग्रेन्टखौ बेखेवना होगोन, जाहाथे एनडिपिनि गासिबो सोद्रोमाफोरा बे रिहेबिलिटेसन ग्रान्टखौ मोननो हायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बक'आव मैदेरा सासे आइजोखौ बुथारदों। बक'नि निरजाखाताव निर्मला बर' मुंनि सासे आइजोआ दुब्लियाव माइ हाबाय थानाय समावनो दुब्लियाव हाग्रानि मैदेर फालोआ फैना गाग्लोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव निर्मला बर'आ जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रानि मैदेरा निर्मला बर'जों लोगोसे बिनुप्रभा बर' मुंनि आइजोखौबो गाग्लोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव बिनुप्रभा बर'आ गोब्राब जोखोम जायो आरो बिनुप्रभाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मोनसे गोजोनथाव रादाब। बाक्सा जिल्ला फामुवा फुटर गामिनि धनेश्वर बसुमतारीनि फिसाज्ला निजोम बसुमतारीया सोलिबाय थानाय उत्तर प्रदेशनि लखनऊआव जानाय सिजन 2.0 आल्टिमेट काराटे लीगआव पान्जाब फाइटार क्लाबनि जानानै गेलेनायाव मेन अफ द मेच बिमुंखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि हादरारि खेला आल्टिमेट काराटे लीगआव बे बिमुंखौ आवग्रिनो हानाया दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होदों। तामुलपुर जिल्ला बारग' एनडिपिफोरनि खौरांगिरि मेल। सरकारा एनडिपिफोरनो होनो नागिरनाय अनसुंथाइखौ लानानै तामुलपुर जिल्ला बारग' एनडिपिफोरनि खौरांगिरि मेल। बिथांमोना बुङो दि गुबै बारग' एनडिपिनिफ्राय सरकारा होनाय अनसुंथाइनि फारिलाइयाव मुं थिसनजायाखै। रिहेबिलिटेसननि फारिलाइयाव गोबां नंखाय एनडिपिनि मुङा सोसनजादों। सरकारा गुबै एनडिपिनि जेबो हानजा बासियालासे रांनि अनसुंथाइखौ होनांगौ। जाय नंखाय एनडिपिनि मुं लानानै सरकारनिफ्राय अनसुंथाइ लानो थांगासिनो दं, बिसोरनि सायाव राहा लानाय जागोन होननानै हुमखि होयो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा बुङो दि फ्राय 2,000सो एक्स एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसन थालांनांनायफोरनो फैगौ फेजआव होनायनि बाथ्राखौ सावरायगासिनो दङ आरो आसाम सरकारा बेनि सायाव ग्रीन सिगनेल होखाबाय। बेफोरखौ लानानै गोनो गोथो जानांगौ खोथा गैया। गोबां राजखान्थियाव मुलाम्फा लुबैनानै माखासे फलानफोरा गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय गोबां बायदिसिना बुंगासिनो दङ। साफा सानै मानसि दङ मालायनि थुन जोलायनायाव एनडिपिनि मुं लानानै नंखाय बाखाय बाथ्रा बुंलागासिनो दं। बिथांमोननिफ्राय जानगारना थानाया गाहाम। जाय मानसिफोरा गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय जोंनि गेजेराव गोलोम गोजों लाबोनो नागिरगासिनो दङ, बिसोरखौ आं बेक्तिगत बाबै जोलैनि हांगार होननानैसो बुंगोन होनना रोखा बुंथियो। सासे मुंदांखा थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरि आरो समाज सिबियारि टेगर लिटारेरि बान्था आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गेदेमा बजेन्द्र कुमार ब्रह्मनि दिनै 2थि थैनाय सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादा 2020 मायथाइनि 1थि थैनाय सान अदेबानि 5 डिसेम्बर खालारखौ खन्थाइ सान महरै फालिनो थि खालामो। दिनै बर'नि माखासे थुनलाइ गौथुमफोरा गेदेमा बजेन्द्र कुमार ब्रह्मनि गोसोखांथियाव खन्थाइ सान फालियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।